फैसानि थाखाय मानसिया मा खालामनांगौ जायोलै सयथिबो। जेबो नङा दे, आंहाबो टेनसन गैया। नाथाय एसे गोरान गिसि मोनलोंबा साबसिन जाबावगौमोनलै। औ, खामानि मावनायाव एसे साहस फैसिनोब्रा, ओमफ्राय बोलोबो नांगोना। दाथ' जे रिक्सनि खामानिलै, फैसायाथ' मोनगोन, फैसा मोनखांबा आरो खामानियानो, बेफोर खस्थ'आ जेबो नङालै आंनि थाखाय। बेफोरखौलाय मा सानबाय थानोब्रा, दे जोंदाव खामानिफ्रा माबोरै माव। माबा मोनसे जागोनलाय आरो सोरबा फैसनबा जारला जाथारगोन ना। बे मादैयाबो एसे डेन्जार बायदि नुखादों आङो। बा, गावनि खामानिनि थाखै हाब गिनाय मानाय जेबो गैथारा, बेफोर खामानिखौ स्रोद आयौ मानिनांगोनलै दानि जुगावबो गावजों गावनो सुथुर आरोना। दे जोंदाव रायलायबाय थाबा जानाय नंला। बेखौ र' एसे खेवना नायबावनि। गासिबो बुस्थुखौनो थामाम खालामखाजोबसै ना, सोरबा मोनफ्लांबा जारला जागोन। ओइ शाला, मा खालामदों नों बेयाव? सोर फैखो? आंनि खामानियानो जोबथ'वाखैमोन दाना मा जाबावगोन? खाराबा गबावगोननो दा बे जोंदाव। ओहो, जेबो नङा, आं जेबो खालामाखैथ'। आं बुंदों रथ', नों बे हाग्रा बारियाव मा खालामदोंलै हो? एथ'बां सुनसान हाग्रा बारियाव आरो बे बेगाव मा दङ? आरे खारदो जोंदाव, नङाबा दा पुलिसनि चक्कराव गोलैबा बांसिनसो फासिगोनलै। मोला मोथा नुस्लाबखायाखै खोमा दे आंखौ बारा। आङो बेनिफ्राय एकदम गियारा जानोसैलै। उनाव माबा मोनसे जागोन बे। थाथ' होनदों आङो, ओइ बहा खारनो नोंलाय? इया, माबा मोनसे खालामसो फैखाथारदोंमोनलै नोंथ'। मानसियाथ' खारबाय, बेगखौथ' बेयावनो गालांबायलै बे। आच्छा, बे बेगाव मा दङ? आइया जे बेनो हरदों बे बेगखौ, आंनि आइयानो हरखाथारदोंथ'। मानसियाथ' खारबाय, नाथाय बेखौ गालांनानै बे बेग सिङाव मा दं? बेबायदि मा खामानि थिनदों आइया बे मानसिखौ, मालाय मानसिखौ? नायनो ना नाया जाखो? नायनोथ' नांखानांगोन ना। गालांबाय जेला, नायगोन आं मा दङ। आयै, सिरि सिखावै नों सोरखौ मा खामानि थिनखुमादोंमोन? नोंनि मानसियाथ' खारबाय, दा नै नोंसालायासो नायसिगोन। नों मा लाखुमानानै बे बेगाव मा लाखुमानानै बेनो मा खालामनो हरामोन? मा दं आरो बेयाव? बोरो नायथारनि आंनि आइया गाज्रिना मोजां मा खामानि थिनदों, मा लाखुमादों आन्दोआव। नायनि। ओइ मिलिसा, नोंहासो मालाय मोजांथारहाय। खामला हाजिरा मावैबाबो बा माइ गायैनो खथ्थ' नोङो। फैसा खामायबायानो ना बे माइ गायनाय बोथोरावथ'। है, अबावलाय आरो खामायबाबो लाब गैया। बे फैसाया खरस जानायफोरावनो थांफिनजोबखायो आंनिया। अब्लाबो नोंलाय मानोथो खरसाव बाहायजोबो? नोंनि आफायानोथ' लाबोयोना। जायालै, हाया आफायाबो गासिबो। बेलाय सोमला आगै दं, पिंकि आगै दं, बिसोरनो जिबायदि ग्लाब ग्लाब बाहायनायावल'थार। ओमफ्राय आफानावबो फैसा बिरन लाङोना, थायानो, फैसाखौनो मोनस्राबाया। बैलाय नोंनि दाख्लै अमा फाननायालाय बेयाव बेसे मोनखो? बिनिबोथ' दंना। दिनै मेथाइ जाहोनांगोनलै नोङो। आं मिन्थिखायो मालाय नोंहा ओरैबा ओरै थाखाथारलै आखायाव। जोंफ्रासो उदाय रोंथाराहाय। अमा फाननायनियाबो मोनदोंमोन एसे, 12,000सोल'सो मोनदों। बेयावबो आङो आंनि माला दाहोदोंना, बेयावनो एसे माबा बाहायगासिनो। गैया आरो माथो सोरजिना लाबावनो, फैसायाबो थांजोबो। आरो आंनो रावबो दाहोना होग्राबो गैलाना, आंनो माबा मोनसे बेबस्था लायाबोला। माथो खालामबावनो, दुखिया जिबन जे, आइबो गैजा रोङा नालाय। आंथ' खामला हाजिरा मावनोबो लाजिखाथारा, बेखायनो जि खामानि मोनो मावजोबखायो आङो। दे नोंहानो मालाय मोजां दे। देनां जाहैबा नोंखौ मोनलांगोन, बिराद लाखि जागोन मालाय। फैसायाबो सेफ थागोन, आरो नोङो खामला हाजिराजोंबो गोबां मालाय जाबाय थाखागोन खोमा न'? ओमफ्राय थुदो फाग्लि हाथायाव थांनो होननाया, माथो डाइलग मारिबाय थाखो दे? थ'बो मोनगारासै एफा सान्दुं गोसायावनो। ओंहाय थांगोन र', माथो हाखु दाखु, गावहा ओरैबाबो ओंखारनो मोनखाया। थांगोन आरोहाय, जेबो बायाबाबो ओरैनो बेरायथावथाव। जायाहाय नोंजोंबो, आङो माबासो माखासे दङ आरो बायनो गोनां, बेफोरखौ बायलांसै फिसा बिदिनो। ओइ, आं हाथालालै थाबायनो बै ससेयाव। थ'थ' मोनोदां, र' दे नायनि आङो। नों बेयावनो थाथ', आं बैथिं नुबाथाय लेंहरसै बेहाय। दे जागोन, थ'थ'आबो बिथिंबो फैया, बैथिंसो फैबाय थायो न'। ओमफ्राय बेबो मालाबा फैयो मालाबा फैयाहाय, जोंथ' ओरै दस्रा लामाथिंसो फैबायना। इउगाया थाथ'। मा जागोन बे रश्मिजोंबो, जारलासो मानसियानो। बेखायनो आं बैथिं फैनो नामा होनखादोंमोन दहायनो। गावनो होनबाय थाबाय थांगोन, दा थाबायनो हाला जाहैलायबाय। मानसियानो। थौ आइ थुनथुलि, बोरै नोंखौ बिदि बुथारनो हालायग्रा बियो? थौ, आं थांनि बिनि खाथियाव। ओमफ्राय थांनानै नोङो जानला मोनला खालामदोलाय। आं जेरै बुंदों बिदि खालामाबा सेस फुरा गासिबो मेहनतानो दैयाव थांजोबगोन।
जागोनलै आब' थुनथुलि जोंबो बुजिखाबायना बिनिफ्राय जोंथ' थांथारखानांगोन ना सोंफ्लायनांगोन अब्लासो दा माबा मोनसे जाबावगोन आरो बिनि मा खालामदों मा खालामा सोलोफोरखौ एसे मिथिनो नाजाबावनांगोन ना जोङो बेबा मा सानबावदों नोंखौ थैबाय माबाय होननानै माने थांखांबाय होननानै बेथ' मिथियाना औ आइ थुनथुलि बेफोरखौ सिन्था दा खालाम नों जोंनि उनल' थाबाय था माने जेब्लानो माबा मोनसे सन्देह गोनांथि जायोब्ला जों नोंखौ फन खालामगोन बे थेख्लानि बै मोनसे फनखौ होखाबाय दा नोङो रेडिल' थाबाय था बुजिबाय आइ जागोन दे नों बिसिनाव थांफ्लाना आंनि खबरखौनो लाहैफ्ला मिथिबाय जाहाथे बे नि एक्टिंफोरखौबो नायनो हायो जोङो बे मा खालामो मा खालामा आंखौ आरो मा साजिस बानायबावदो औलै आब' नोंखौ बिदि खालामनाया मोजां जायाखै बेना मा खालामनो थेख्ला दानि जुगनि मानसिखौ नों पात्ताबो मोननाय नङा ओरैबायदि दोङो जेबो मतलब माने बिसिनि मतलबखौनो हमनो हानाय नङा आरोना जायबा नोंखौ बिब्दि हालोद खालामदों आंनि फिसाजोखौ गोथाङै गोथां फबदों गोथाङै गोथां बुथारदों बेखौ आं नागाराथ' बिखौबो आं साजा होहोनानैसो गारथारगोन आइ थुनथुलि आंनि फिसाया माबा मोनसे जानायमोनबा इसोरनि अननायावथ' जायासै मा जागौमोन हा औलै आयै जियानो जा आं फैफिनबायथ' आरो बेखौ साजा होबासो सान्थि मोनसिगोन आं जोंबो सान्थि मोनगोन आब' बेखौ साजा होनो हाबासो दायो थुदो थांनोसै आयै लेट जालायलांगोन ओरैनोथ' थांबाबो माबा मोनसे हांगामासो खालामखागोन बे मानसियाथ' खुगाबो थिग नंखाया साननायफ्राबो बारा थिग नंखाया नालाय आरो जिबायदि होनना ओरैबायदि मोनथिखाबाय बेनोथ' आरो आयै नाथाय अब्लाबो आंनि फिसाजोनि थाखाय आं थांगोन बेनाव मोनथिनानैथ' लानि आरो बे आंनि फिसाजोखौ मा खालामबावगौमोन हो मा साजायनानै दोनदों जावैसोनि सिगाङाव बे रश्मियाबो ना दाबो फैयासैहाय बेलाय माथो आं बायदिनो थार माने आं बायदिनो माने आंनि मिलिसायथ' नङा बियो एसेबां एखे आंजों महरा होमबाथ' बे आंनि मिलिसासो खोमा इसेबां सिख्ला गिदिरथारबाय बियो मादैयाबो बहाबा थांनो टट' नेदों बिथिं फैयाहाय टट'आनो आंबा जि गोबाव नेबाय आरो लोगोआबो इथिं लेंनो थांबाय दाबो फैया दे मिलिसाय सना आं नोंनि आइसो आं नोंनि नाथाय जानो हागौ नों समजों लोगोसे आंखौ सिनायासै आरो बोरै सिनायनो नोंजों थानो मोनाखैबा आङो आलाय सिलायनायथ' सिख्ला गिदिर देरखुमाबायबाय नंगौ नों आंनि फिसाजोआनो मारखा आंनि गोसोआनो बुंदों मादै बहाबा थांगोन नामा होनदां सान्दुंबो गोसाथारहाय ने औ नानि सान्दुंआलाय बिदिनोसै ओमफ्राय नोंलाय टट'आथ' खारा खारनाया बिथिं अब्लाबो आं ओरै ससे थांबानो मोनसिगोन नालाय जोंहा गामिया होमबा मादैया गामि खाथिनि नामा आङो गामिखौ मिथिबा सिनायगौमोनदां नोंखौबो गोबां लोगोफोरबो दंलाबायथारोहाय आंना मानो सिनाय जानाय आंजों नोंजों थैनिनो सोमोन्दो दं जोंहा अब्ला मानो नों आंखौ सिनाया जानो आरो आं नोंखौ सिनाया जानो दे आंनि गोसोआनो बुंदों नों आंनि फिसाजो मिलिसा आंनि गथ'फोरखौ नुयिया बेसेबा गोबाव जाबायमोन सिनायाबाबो दिनै आं नोंखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों नानियाय मिलिसा आरे मादै बिदिब्ला दा टट' मोनबा ज' थांसै ने रलाय आं रश्मिनाव फन खालामसै फाग्लिया आंबो माने ओरै हाथायाव थांनो नागिरदोंमोन ससे बैसिमल' थांबाय दा न'आव थांफिनसैहाय गरमथार बाबाय आङो नों लोगोजों फैदों बिदिबा औ मादै ओमफ्राय नोंलाय हारसिं आंनालाय बिदिनोसै हारसिंखा जेरावबो आंजों रावबो थांफा फैफा गैयाहाय हारसिंनोसै आंना बिदिनो मा दंबोरो बेगाव नानि दैजि नानि नोंखौ सोर बिब्दि खालामखो नानि बिब्दि खालामखो मानिथ' नों नानि दैजि नों आरो बेगाव माने नोंखौ सोर बिदि सोनानै बेखौ आइयासो बे बेगखौ लाबोदोंमोन बे मानसिनो हरदोंमोन नों जेबो जायाखै आं दंना नोंनि आदाया नोंखौ जेबो जानो होआ आङो नोंथ' बिहुस जादों खोमा नानि दैजि आइया खालामदोंबाबो मानो बिब्दि खालामनांगौ दैजिखौलाय ओहो आइयाबो बिदिद्राय खालामनाय नङाना नोंखौ एसे अनसाबोमोनथ' बियो
आं आंनि बिनानाव सासे खोमाखांखाबाय नोंखौ आं खोमायाथ' नानि दैजि आयै नों दैजिखौ मा खालामदों नों दैजिखौ